अनजारा प्रियफोर बासागिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे फिन बरायदों। ख्रिस्टनि बिसाफोर दिनै नोंथांमोननो बेबायदि मोनसे रादाब लानानै फैदों जायखौ नुयोब्ला नोंथांमोना गोबां सोमोनांगोन, गोबां साननो बाध्य जागोन जे बेबायदिबो जायो नामा होननानै। प्रियफोर नोंथांमोना मोजाङै मोनथिगौ जोंनि भारताव बेबायदि सासे व्यक्ति दङ इसोरनि खामानि मावग्रा जाया प्रफेट होननानै मोनथिजायो। प्रफेट बाजिन्दर सिंह पान्जाबनि बिथाङा सासे इसोरनि खामानि मावग्रा, मोनसे गिदिर गिदिर सभा खालामग्रा, गिदिर गिदिर गिर्जा चार्च दैदेनग्रा बिथाङा सासे व्यक्ति आरो बिथांखौ बयबो भारतनि मानसि आरो भारतनिल' नङा गोबां हादोरनि मानसिफ्राबो मोनथिगौ। दिनै बिथांनि बिसय मोनसे भाइराल भिडिअ जानानै दङ जे प्रफेट बाजिन्दर सिंहआ थारैनो सिङाव मा खामानि मावमारो बेनि मोनसे भिडिअ ओंखारनानै फैदों। अनजाग्रा प्रियफोर गोबांफोरा हयथ' नुबायबो जानो हागौ आरो गोबांफोरा नुवाखैबो जानो हागौ। जायफोरा नेसनेल इन्टारनेसनेलनि भिडिअ इउटिउबारफोरनि जिथु भिडिअ होनाय बेखौ जुदि नायाखैब्ला नायग्रा नङाब्ला नोंथांमोना बेखौ नुनाय नङा। दा बेयावहाय आं नोंथांमोन लानानै फैदों प्रफेट बाजिन्दर सिंहआ थारैनो मा मावमारो, माबायदि खामानि मावो, बिथांनि एटिटिउड, बिथांनि केरेक्टारफ्रा माबायदि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुगोन। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन नोंथांमोननियाव खावलायदों जेन गासैबो मिस जानानै थाङा, गोरोन्थि जाया, नोंथांमोना मोजाङै जेन नायो। प्रियफोर जोंनि गेजेरावबो गोबां दङ, जों बर'फोरनि गेजेरावबो गोबां दङ जे प्रफेट बाजिन्दर सिंहनि फारिलाइयाव थांग्रा, एटेन्ड खालामहैग्रा, बिखौ मानिग्रा, बिनि बुंनाय बायदि खामानि मावग्रा, बिनि गिर्जा प्रफेट बाजिन्दर सिंहनि मुङै गिर्जायाव नाम होनानै हेडलाइन होनानै थानाय बेफोरबायदि गोबांफोर दङ। दिनै जोंनि भारताव गोबां जायगायाव प्रफेट बाजिन्दरनि गिर्जा दङ। गिर्जा आलादा आलादा डेनोमिनेसननि गेजेराव मोनसे प्रफेट बाजिन्दरनिबो मोनसे डेनोमिनेसन होननानै बुंनो नांसिगोन। बिथाङा दैदेनो, बिथांनि बुंनाय बायदिनो सोलियो। नाथाय दिनै प्रफेट बाजिन्दरनि सोमोन्दै गोबां रोखोमनि गाज्रि गाज्रि बाथ्राफोरा ओंखारबोगासिनो दङ। जे सासे सिख्लाया एबा आइजोआबो प्रफेट बाजिन्दरनि सायाव ब्लेम खालामदों जे प्रफेट बाजिन्दरा गाज्रि मानसि, बियो आंखौ जिनाहारि खालामदोंमोन। बेफोर गासै बाथ्राफोरखौ बिथाङा बुङो। बेजों लोगोसे दायो आरो मोनसे गोदान भिडिअ ओंखारबोफिनबावलायबाय। एबारनि जिथु भिडिअ दङ, भिडिअ क्लिप दङ, बे भिडिअ क्लिपआ CCTV केमेरानिफ्राय केपचार जानाय थांनाय फेब्रुवारि दाननि बे भिडिअ। येस अनजाग्रा प्रियफोर, आरो बे रेप केसनि नङा, माबा मोनसे हिलिंनि नङा, बे जाहैबाय प्रफेट बाजिन्दर सिंहआ गावनिनो माखासे मानसिफोरखौ गावनि स्पेसियेल अफिस जिथु केबिन दङ, केबिन रुमाव बुनायनि भिडिअ। येस अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनगोन। स्क्रिनाव नोंथांमोना नायबाय थादो जे प्रफेट बाजिन्दर सिंहआ माबायदि खामानि मावदों, माबायदि गावनि जिथु पास्टर लोगोफोरखौ माबायदि बुदों। बे सिङाव नोंथांमोना नुनो मोनदों जे मा जाहोननि थाखाय, मा रायज्लायनाय, मा डिसकासन जादोंमोन, मानि थाखाय रागा जोंदोंमोन, बे बाथ्राखौ आं बुंनानै होनो हानाय नङा। मानोना जिथु CCTV केमेरानि जिथु दङ बेयाव भइसआ ओंखाराखै, भइस फैयाखै। दा बेयावहाय मा जाहोननि थाखाय नांलायदोंमोन बे जाहोनखौ आं बुंनो हानाय नङा, एबा आङो आरो गोबां इउटिउबारफोरानो बुंनो हानाय नङा। नाथाय अनजाग्रा प्रियफोर जों बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों मोनसे बाथ्राया रोखादि प्रफेट बाजिन्दर सिंहआ गोबां रागा जोंदों आरो रागा जोंनायजों सासे गावनिनो कलिग्स खामानि मावग्राखौ थांनानै सोबाहैदों, बेगजों खुबैदों आरो सोबादों आरो सोबादों आरो सोबादों। बेबायदिनो सोबानायफोरखौ जों नुनो मोन्दों गोबां रागा जोंनायनि गेजेरजों। आरो फनजोंबो बियो खुबैबावदों। बेसेबांल' नङा, सेथियावनो फनजों खुबैदों। फनजों खुबैनायनि उनाव प्रफेट बाजिन्दर सिंहआ बेगजों बुदों। बेबायदि खामानि मावनायखौ जों नुदों। आरो बेसेबांखिनियावनो थायाखै, बिथाङा गोबां रागा जोंनायनि गेजेरजों आरो जि आइजो दङमोन, जाय आइजोआ गथ' लानानै दङमोन, बै गथ' लानानै थानाय आइजोखौ नटबुकजों प्रफेट बाजिन्दर सिंहआ खुबैदों। खुबैनायनि उनाव आरो आइजोआबो जिहेतु खुबैजाबाय, बेनि थाखाय आइजोआबो हयथ' एसेब्लाबो रागा जोंबाय। रागा जोंनानै प्रफेटनि खाथियाव फैबाय। अब्लाबो प्रफेट बाजिन्दरा आइजो होननानै अनखांनाय फैयाखसै, आइजोनि सायावबो आखाइ होबावबाय, आइजोखौ सोबाबाय। अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना गावनि मेगनजों नुनो मोनगासिनो दङ जे बेयाव मा जाथाय जानानै दङ। प्रफेट बाजिन्दर सिंहनि रागाया माबायदि। सासे आइजोखौबो बियो नागाराखसै, सोबानो गियाखसै, सोबानो लाजियाखसै। बेबायदियै बियो सोबाबाय जेराव जेन माबा मोनसे जुनारफोरसो, माबा मोनसे एम्फौफोरसो, माबा मोनसे जन्थुसो, एनिमल्ससो बिनि सायाव बुनाय। जेरै मासे मोसौखौ हाल एवग्राया, आबाद मावग्राया जेरै बुयो बेबायदि बुदों।
जों नुनो मोनदों जे सेंग्राखौ सोबादों खनसे नङा खननै नङा खनथाम नङा खनब्रै नङा गोबां बार सोबादों आइजोखौबो गोबां बार सोबादों प्रियफोर बे जाहैबाय प्रफेट बाजिन्दरनि सिंनि मोनसे आखल केरेक्टार दा जेनेरेलि बेखिनियावनो जोङो साननो हायो जे बिथांहा सिङाव मा जादोंमोन बे जाथायखौ जोङो मोन्थिलायनो नाङा सासे प्रफेट जाया प्रफेट होननानै बुङो बिथांनि आखला माबोरै जानो नांगौ जों मोन्थिगौ नङा होमब्ला जिसु ख्रिस्टनि बोसोना जोंखौ मा बुंदों दद्र'जों मोजांजों गाज्रिखौ फेजेन होननानै बुंदों माबा मोनसे प्रब्लेम जादोंमोन जानांगौ हयथ' नंगौ नाथाय जिखि जाया प्रब्लेम्स जि दङमोन बे प्रब्लेम्सखौ डिसकासननि गेजेरजों फोजोबनांगौमोन नाथाय प्रफेट बाजिन्दर सिंहआ आखाइसो दैखांबाय आरो बै आखाइ दैखांनाय समाव प्रफेट बाजिन्दरखौ हयथ' बुजायनो हानाय बैयाव रावबो मानसि गैयामोन जाय मानसिफ्रा फैदों नंगौ बिथांमोना एसे एनै माबा मोनसे बुंदों नाथाय प्रफेट बाजिन्दर सिंहनि रागाखौ हमथानो हायाखै बोखानो हायाखै खोमोरनानै होनो हायाखै प्रफेट बाजिन्दर सिंहआ ओरैबायदि रागा जोंदों जे रागाखौ कन्ट्रल खालामनो हायै बियो गावनि आखाइखौ आइजोनि सायाव दैखोबाय मबाइलजों खुबैबाय नटबुकजों खुबैबाय बेबायदि आखलखौ नुनो मोनदों बे जाहैबाय प्रफेट बाजिन्दर सिंहनि मोनसे आखल केरेक्टार बेखौ मा केरेक्टार होननानै बुंगोन अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना गावनो मोन्थिदों आं बुंलायनांगौ बाथ्रा नङा दिनै साफ्रोमबो इउटिउबारा बुंदों दिन्थिदों जे प्रफेट बाजिन्दर सिंहआ माबायदि बे बाथ्राखौ बयबो बुंदों आरो गोबां इउटिउबारफोर दङ गोबां इउटिउबारफोरा गोदोनिफ्राय बुंबोगासिनो दङ जे प्रफेट बाजिन्दर सिंहआ नंखाय होननानै नाथाय अनजाग्रा प्रियफोर आं दाबो बुंनो नागिराखै प्रफेट बाजिन्दर सिंहआ नंखाय होननानै बे बाथ्राखौ बुंनो नागिराखै नाथाय दिनै नों आं जों बयबो साननानै नायोब्ला सासे पास्टर होननानै मुं लानाया बेसेबां सैज्य गोनां धैर्य गोनां पेशेन्ट गोनां जानो नांगौ बेखौ जों बयबो मिथिगौ सासे पास्टरा माबायदि दद्र जानो नांगौ बेखौ जों बयबो मिथिगौ नंगौ मानसि हिसाबै बयहाबो रागा थायो नाथाय रागाखौ कन्ट्रल खालामनो हानाय बे थानो नांगोन जेराव सासे आइजोआ जाबायदि मान सन्मान दङ सासे आइजोखौ हौवा मानसिया आखाइ होनो मोना बे बाथ्राखौ बयबो मिथिगौ आयेनाबो बुङो नाथाय बियो बेफोर गासैखौबो नेवसिजोबनानै आइजोखौबो आखाइ होदों सोबादों बेबो सासे गथ'नि बिमा दा बेफोर गासैखौ नायोब्ला अब्ला बिथाङा प्रफेट बाजिन्दर सिंह जिखौ जोङो प्रफेट नाबि होननानै बुङो बे बेसे गनाय जाथावना बे बाथ्राखौ साफ्रोमबो जोङो साननो नांगौ अनजाग्रा प्रियफोर दिनै जों बर'फोरनि गेजेरावबो गोबां मानसिफ्रा प्रफेट बाजिन्दरखौ सिनायो प्रफेट बाजिन्दरनिसिम थाङो प्रफेट बाजिन्दर सिंहखौ मानियो प्रफेट बाजिन्दरनि मुङैनो गिर्जाबो लुदों बेबायदि गोबां जायगायाव गोबां दङ नाथाय अनजाग्रा प्रियफोर साननो नांगौ इसोरनि बोसोना इसोरनि बायख'आ जोंखौ रोखायै बुंदों सोरबा मानसिखौ फोथायनायजों जानाय नङा मानसिखौ फोथायनो नाङा मानसिखौ फोथायोब्ला जोङो गालेनगोन मानसिखौ फोथायोब्ला जोङो बहाबा गोग्लैगोन दा दिनै बेबायदिनो जानानै दङ भिडिअ'आ दिनै जोंनो दिन्थिदों जे प्रफेट बाजिन्दर सिंहनि जिथु केबिन सिङाव जानाय जाथायफोर बेखौ जोंनो दिन्थिदों आरो गोबां प्रफेट बाजिन्दर सिंहजों लोगोसेनो मावनानै फैनाय गोबां बेक्तिफोर दङ जायफोरा फोरमान होगासिनो दङ जे प्रफेट बाजिन्दरनि केबिनाव गोबां रोखोमनि गाज्रि खामानिया जायो जेराव आइजोफोरखौ जिनाहारि खालामो गोबां मानसिफोरखौ बुयो बेफोर गासै बाथ्राफोरखौ बुंबोगासिनो दङ नाथाय बैफोरनि फोरमाना गैयामोन नाथाय दिनै फोरमाना ओंखारबोबाय मोनफ्रोमबो मिडिया मोनफ्रोमबो निउस चेनेलाव बे भिडिअ'आ नुजागासिनो दङ प्रफेट बाजिन्दर सिंहनि बाथ्राया ओंखारदों बे भिडिअ'आ नुजागासिनो दङ जे प्रफेट बाजिन्दर सिंहआ नंखाय प्रफेट बाजिन्दर इज फल्स प्रफेट होननानै बुंगासिनो दङ हि इज नट गुड बिथाङा सासे मोजां पास्टर नङा प्रफेट नङा बेखौ दिन्थिगासिनो दङ प्रियफोर मबाइलजों खुबैनाय लेखाजों खुबैनाय जिथु नटबुक बबेबा बेग बेफोरो माबायदि जानो हागौ बेखौ नोंथांमोना गावनो सिन्था खालामदो आरो लोगोसे भिडिअ'खौ शेयार खालामगोन सोरबा जुदि प्रफेट बाजिन्दरजों नांथाबनानै दङब्ला बिथांमोनाबो जेन बुजि मोनो मानसिजों फोथायनाया गोरोन्थि जिसु ख्रिस्ट' इसोरखौल'सो फोथायनांगौ आरो बेजोंल'सो नांथाबनानै थानांगौ इसोरा जेरै बुंदों बेखौल'सो जोङो मावनो नांगौ मानसि बुंनायजों नङा इसोरा बुंनायजोंसो दा बेयावखाय भिडिअ'खौ शेयार खालामगोन जेन बयबो बिनि बे सिंनि केरेक्टारखौ जेन मोन्थिजोबो आरो गोरोन्थिनिफ्राय जों जेन बासिनानै थानो हायो
नंखायफोरनिफ्राय जों जे गाव गावखौ नेनानै थानो हायो नङाब्ला जोङो नंखायजों थाङोब्ला जोंबो गालेन हैगोन जोंबो नस्थ' जाहैगोन दा बेवहाय भिडिअखौ शेयार खालामगोन आरो लोगोसे जुदि आंनि चेनेलाव सोरबा गोदान फैदोंब्ला चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो गोदान गोदान ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय माखासे रादाबफोरखौ मोनबाय थानो हागोन बोसोनफोरखौ मोनबाय थानो हायो दा बिनि थाखाय साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांदो नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो आरो लोगोसे शेयार खालामनो हले दाबावथार जेन गासैबो मोनथिनो हायो जे प्रफेट बाजिन्दर सिंहनि केरेक्टारखौ बयबो मोनथियो आरो बिनिफ्राय जों बयबो गोजान जानो हायो नाथाय इसोरजों लोगोसे नांथाबनो नांगौ जिसु ख्रिस्टनि बोसोनखौ लानो नांगौ देब्ला प्रियफोर नोंथांमोना नुनो मोनबाय प्रफेट बाजिन्दर सिंहनि जिथु केरेक्टार सिंहनि जिथु आखल आखु बेफोर गासैखौ नोंथांमोना नुबाय दा बेवहाय आसा खालामदों नोंथांमोना गोरोन्थि बुजियाखै सैथोखौ बुजिदों आरो नोंथांमोना आंनि जिथु भिडिअखौ नोंथांमोना लानानै फैदों आं जि बुंगासिनो दङ बिनि अनगायैबो गोबां नोंथांमोना मोन्थिनो लुबैदोंब्ला नेशनेल लेभेलनि इउटिउबारफोरनि जिथु ख्रिस्टियान इउटिउबारफोर दङ बिथांमोननिखौ नायहैगोन नोंथांमोना बेयावबो बे बाथ्राखौनो मोनगोन जे माबायदि बुंदों प्रियफोर जाथायाव मोनसे टुइस्ट लाबोनो नागिरदों आङो नोंथांमोना भिडिअखौ फोजोबनायनि सिगांनो आं नोंथांमोननो आरोबाव मोनसेखौ दिन्थिनो नागिरदों बे जाहैबाय प्रफेट बाजिन्दर सिंहनिफ्रायनो बिनि टिमनिफ्राय मोनसे क्लियारफिकेसनखौ लानानै फैदों जाहैबाय जि भिडिअखौ आङो नोंथांमोननो आवगायाव दिन्थिदोंमोन आवगायाव बुंबोबाय थादोंमोन जे प्रफेट बाजिन्दर सिंहनि मोनसे गाज्रि खामानि जेराव केबिन सिङाव जागासिनो दङमोन होननानै जि मानसि बुनायनि भिडिअ दानिया बा टुइस्ट लाबोनो नागिरदों जे प्रफेट बाजिन्दर सिंहनि टिमनिफ्रायनो प्रफेट बाजिन्दर सिंहआ बुंदों जाहैबाय जि भिडिअखौ दिन्थिगासिनो दङ भाइरेल खालामदों बे जाहैबाय एआइनि गेजेरजों बानायनाय रं एडिटिं खालामनाय मोनसे भिडिअ आलादासो नंखायसो होननानै दा बेखौ नोंथांमोन दिन्थिनो नागिरदों नोंथांमोना मोनथिगौ नोंथांमोना मोजाङै नायदो थारैनो एआइजों बानायनाय ना रियेल भिडिअ नोंथांमोना बेखौ मोजांसिन मोनथिगौ दा बेवहाय नोंथांमोननि आखायाव हगारबाय थारैनो आवगायाव दिन्थिनाय मानसि बुनाय प्रफेट बाजिन्दर सिंहआ सोबानाय बियो एडिटिं एआइ जिथु टुल्स दङ एआइनि गेजेरजों बानायनाय नंगौना नङा नोंथांमोना मोजाङै सिन्था खालामगोन आरो प्रफेट बाजिन्दर सिंहनि बुंनायखौ नोंथांमोना थर खालामगोन डेभेलप प्रियफोर नोंथांमोना बेखौ नायदो थैंक यू आपको कुछ मैसेज देना था एक वीडियो वायरल हो रही है न्यूज पर भी इधर उधर सारी जगह देख रहे हैं आप कि इसके गाल पे चाटे मारे बराबर मैंने मारे तेरे को चाटे नहीं मारे वो वीडियो एडिट की गई है एआई ऐप के द्वारा सारे बोलो हालेलुया चलो कोई मैं आपको बताना चाहता हूँ एक वीडियो जो वायरल हो रही है आप उस वीडियो को देख रहे हैं आजकल जो वायरल हो रही है मैं आपको बताना चाहता हूँ कि वो वीडियो एडिट की गई है और फेक है वो जमाई कुछ भी उसमें सच्चाई नहीं है और वो वीडियो एडिट की गई है उसमें जो भी आप देख रहे हैं कि प्रॉफिट जी मार रहे हैं अपनी टीम को डांट रहे हैं हम तो वहाँ बैठे ही नहीं थे ऐसे तो हम ऑफिस में हर रोज बैठ के काम करते थे वो जमाई एकदम बिल्कुल एडिट की गई है और प्रॉफिट जी को बदनाम करने के लिए वो बनाई गई है आप इनसे भी पूछ सकते हैं और जान सकते हैं हम सब वहीं पर ही बैठे हैं हम सब एक साथ ही रहते हैं ऐसा कुछ नहीं हुआ अगर मारा होता तो ये यहाँ पर होता सबसे पहले तो यही चलता ऐसा कुछ नहीं है किसी को कुछ नहीं मारा वो वीडियो फेक है बस कुछ कंप्लेंट्स सामने आ रही थी जिसके कारण इनके ऊपर इन्होंने पहले ही जाना था तो ये जानबूझकर उन लोगों के साथ मिलकर फेक प्रॉफिट जी को बदनाम करने की कोशिश कर रहे हैं तो हम आपको बताना चाहते हैं ऐसा कुछ नहीं है ये सारी वीडियो एडिटिंग की हुई है फेक है ऐसा कुछ भी नहीं है और उनके खिलाफ जो कंप्लेन की हुई है ना वो उसी के थ्रू ये लगे हुए हैं प्रॉफिट जी के खिलाफ ये प्रोपेगेंडा रच रहे हैं ऐसा कुछ भी नहीं अब बाकी यहाँ पे बैठे आप इनसे आपको कुछ मैसेज देना था एक वीडियो वायरल हो रही है न्यूज पर भी इधर उधर सारी जगह देख रहे हैं आप कि इसके गाल पे चाटे मारे बराबर मैंने मारे तेरे को चाटे नहीं मारे वो वीडियो एडिट की गई है एआई ऐप के द्वारा सारे बोलो हालेलुया चलो कोई नहीं परमेश्वर खुश रख